नंखाय अननाय नोंनि नंखाय अननाय खा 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 आंखौ नोङो दायो गारना थांबाय दा आंखौ नोङो दिनै हारसिं गालांबाय गोसोआव फैना मोदै बोहैबाय सानै सानै नोंखौ दुखु जामारबाय सिमाङा आंना फेलें जालांबाय अननाया नोंनि आद्रा थालांबाय आंनि बुङै बुङै गुबुननि जालांबाय बेरबारियाव आं दिनै गाब्रबाय नंखाय अननायखौ आं दासो बुजिबाय आंनि अननायखौ नों सानसे सम बुजिगोन नागे नागे नोंना मोदै बोहैगोन अखानि बोथोराव अखायालाय हाखायो सान्दुंनि बोथोराव सान्दुङालाय दुंखायो समालाय बयनाबो सानसे सम फैखायो समालाय आंनावबो सानसे सम फैखागोन खाथियाव फैनानै सरि बुंनांगोन आथिङाव हमनानै खुलुमनो नांखागोन गुबुननि सिगाङाव आंनिल' मुं बयनिबो सिगाङाव आंनिल' मुं सानसे सम नोंनि खुगायाव फैखागोन बेयो आंनि जिउमोन बुंनानै गिदिंगोन सावगारिखौ नायना बिखायाव बजबगोन मेगननिफ्राय मोदैया अट'मेटिक बोहैगोन नोंनि हरनाय गस्ला गांसे आंनाव दाबो दं नोंनि हरनाय